सोनाब कार्बि आंलं जिल्लानि खेर'नि आरो दंकामुकाम जे हाजोआरि जिल्ला कार्बि आंलंनि बेयाव थांनाय 22 तारिख आरो मैया 23 तारिख जे दुखुनांथाव आरो आनवान्टेड जिखिनि सिचुएशन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आनफर्चुनेट आरो बे जाथायखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय जोङो फोरमायदों। कारन बे जाथायनि गेजेरजों जों मैया जिखौ मिथिबाय जे सानै कार्बि माने सुबुं जायफोर प्रटेस्टार्समोन डेम'क्रेटिक भाबै बिथांमोना सोमावसारनायाव बाहागो लाफैदोंमोन बिथांमोननि माने जिउआ मैया गोमादों आरो लोगोसेनो गोबां पुलिस माने पार्सनेल बिथांमोनाबो जखम जानो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बर' रायजो राजाया बे दुर्जुगनि समाव बे दुखुनि क्राइसिसनि समाव कार्बि आंलंनि कार्बि सुबुंफोर ट्राइबेलफोरजों लोगोसे बेयाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन माने इन्डिजिनियास जिखिनि पिपोल दङ सुबुंफोर दङ बे गासैनि फारसे जोंनि सलिडारिटी जोंनि माने गसंथानाय बिथांमोनजों जों जेब्लायबो मदद आरो हेफाजाबखौ जोङो एक्सप्रेस खालामदों फोरमायदों आरो बे खोथाखौबो जोङो फोरमायदों जे गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायाव जाहाथे हिंसाया मालाबाबो जायगा मोना आरो हिंसानि गेजेरजों बा बेबायदि थासारिनि गेजेरजों जेंनाया समाधान जाया आरो बेखायनो सावरायनायनि गेजेरजों शान्तिपूर्ण डेम'क्रेटिक प्रटेस्टनि गेजेरजों जोंनि जि दाबि जोंनि जि न्याय जोंनि जि जास्टिस राइट्सखौ जोङो प्रटेक्शन होनांगोन आरो समाधानखौबो जोङो मोननांगोन। दा बे 22 तारिखआव जानाय आरो मैयानि घटनाया मानो जाखो बिनि दाया सोरनि बे बाथ्राखौ जोङो जेला नायबिजिरो जों बेखौनो नुदों जे लिंसन रंफारनि इनिशिएटिभआव थांनाय 13 दिन बेयाव पिसफुल आमरण अनशन माने पिसफुल हांगार स्ट्राइक बेयाव सोलिबाय थादोंमोन आरो मेन कारना दाबिया जाबाय जे कार्बि आंलंआव थानाय हा हुखौ रक्षणाबेक्षण होनांगौ आरो खेर'नियाव थानाय पिजिआर भिजिआर हाखौ माने बेयाव थानाय सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनानै बे हाखौ प्रटेक्शन खालामनांगौ जे हाया ट्राइबेलनि बा सिक्स शेड्यूलनि। दा बिथांमोना जि माने डेम'क्रेटिक हांगार स्ट्राइकआव दंबाय थायोमोन आरो बेखौबो मिथिदों जे 22 तारिखनि 4टा बाजियाव बेलासियाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CM तुलिराम रंहां बिथाङा सावरायगोन प्रटेस्टारफोरजों बा आन्दोलनकारिफोरजों किन्तु बिनि फुंबिलियावनो फुंनि 3टा बाजियावनो पुलिस प्रशासन बाहायनानै खुनु खोथा गैया बाथ्रा गैया बेयाव थानाय सुबुंफोरखौ लिंसन रंफार आरो 7 जन सुबुंखौ हमनानै लानानै थाङो आरो बे हमनानै लानानै थांनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे हुलुस थुलुस परिबेस मोनसे सृष्टि जायो जे शान्तिपूर्ण गणतान्त्रिक आन्दोलनाव थानाय सुबुंफोरखौ सावरायनो तारिख होनानै टाइम होनानै आरो 12-13 दिनालागै सावरायाबासिनो थानानै हठातनो बिथांमोनखौ मानो हमनानै लाना थांखो उनाव सरकारा बुंबाय जे बिथांमोननि देहाया नोरजिया जानायनि थाखाय बिथांमोनखौ ट्रिटमेन्टनि थाखाय GMCHआव लाबोदों। किन्तु आसरित खोथा डिफु मेडिकेल कलेज दङ नगाव मेडिकेल कलेज दङ माने सिभिल हस्पिटाल दङ गुबुन गुबुन दङ बे थासेयावबो मा कारनाव फुंनि 3टा बाजियाव बेयाव डाक्टार नार्स लांनानै बेयाव सेलाइन ट्रिटमेन्ट खालामनो हायोमोन आरो बे जे जाथाय बे प्रशासननि सरकारनि जे आक्रोशमूलक जे नीति सावरायनो तारिख होनानै टाइम होनानै बिथांमोनखौ हमनानै लांनाय बेनो मेन बे जाथायनि मूल कारन होननानै जों बुंनो सानो आरो बिथांमोना जास्टिस न्याय नागिरनानैसो दिनै बे आमरण अनशनाव बिथांमोना जिरायदोंमोन। बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि आसाम सरकारखौ आरो जोंनि जेसेबां मोनथाम काउन्सिल दं आसामाव जे कार्बि आंलं काउन्सिल डिमा हासाव काउन्सिल BTC काउन्सिल मोनथाम काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि 6 शेड्यूलनि जि अस्तित्व 6 शेड्यूलाव थानाय ट्राइबेलफोरनि अस्तित्वनि बाथ्रा जोंनि आइडेन्टिटिनि बाथ्रा जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाथ्रा बे गासैखौबो रैखाथि होनांगौआ काउन्सिलनि दायित्व कारन आर्टिकल 244(2) स्पष्टयै लिरनाय दङ जे 6 शेड्यूलआ मोनसे अट'नमास मोनसे काउन्सिल जे काउन्सिला
माने गावहानो लेन्ड राइट आरो गावहानो लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ बे पावारफ्रा दङ आरो बेखायनो आसाम सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ सिक्स शेड्युलनि सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ किन्तु दिनै कार्बि आंलंआव जि जाथाय जाबाय बे जोबोद दुखुनांथाव आरो बे मोनसे आनवान्टेड सिटुएसन आरो दिनै जोङो नुदों जे बिथांमोनजों सावरायनांगौमोन डायलग बिथांमोनजों एमिकेबल नेगोसिएसन सलुसन दिहुननांगौमोन किन्तु सरकारनि आक्रोशमूलक नीतिनि थाखाय बे घटनाया जादों